मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा जिथि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। सराइदेव जिल्ला बेंगना बारि दाउखा फोथाराव 28 आरो 29 जानुवारि खालि साननैनि हाबाफारिजों खुंनाय मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा जिथि बोसोरारि जथुम्मानि दिनै गिबि सान। दिनै गिबि साननि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि समाव गाहाय हाबग्रा दरखंखौ बेखेवनानै होयो समाज सिबियारि दिगन्त कनुवारा। बेनि उनाव थान्दै बादाखौ बेखेवनानै होयो सराइदेव प्रेस क्लाबनि आफादगिरि चुरिया बराया आरो गोसोखां हेमकान्त बसुमतारिया गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो सनारि टाउन कमिटिनि मासिगिरि तिलक नेवका। दिनैनि गिबि साननि हाबाफारि बायदियै बेलासि समाव मोन 22 जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि थान्दैफोरनि नुजाथिनायाव बिटिआर बायजोआव थानाय बर'फोरनि जेंना, माहारियारि आफादनि जेंना, गामियारि जेंना आरो राजखान्थि जेंनानि सायाव सावरायनो थाखाय मोनसे थान्दै मेल खुंनाय जागोन। बे थान्दै मेलाव जर'खा आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि गासै दैदेनगिरि बिथांमोना हेफाजाब होगोन। दिनैनि गिबि साननि हाबाफारि बायदियै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेतानि पीताम्बर ब्रह्म बिथाङा मा फोरमायथि खोनासंनि। खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथि बोसोरारि जथुम्मासिम सिगां नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो जोंनि जि साननैनि हाबाफारि जानो थांगासिनो दङ एबा दा जागासिनो दङ बे मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आसामनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों आरो जिखिनि डेलिगेट्स दासिम मोनफैबाय बिथांमोनखौ जोङो बरायदों। दा दिनै सेथि साननि हाबाफारि हिसाबै जिखिनि गाहाय सायनासालि बेखेवनाय, गाहाय दरखं बेखेवनाय, डेलिगेट्स केम्प, भलिबल कम्पिटिसननि बेखेवनाय, बे बेखेवनाय हाबाफारिया दासिम जोंहा जोबनानै थांबाय। जोङो खोब दिनै बुरजा हाबाफारि जोंहा बेबायदि गैया आरो जोङो साननैनि हाबाफारि लादों आरो मेसिभलि जोंनि बर'नि जिफोर जेंना बे टटेल जेंनाखौ सावरायनो थाखाय गुवार स्पेस नांगौ जोंनो। बेबायदि हिसाबै जों जेबो बिदि हाबाफारि आलादा लायाखै। जोंहा दा 1 रिंगानिफ्राय थान्दै मेल, बे थान्दै मेलखौ जों जिरायगोन। बे थान्दै मेलखौ जोङो गोलाव सम जोंनि बिभिन्न समयसानि सायाव जोङो आसलथे सावरायगोन आरो बे सावरायनाय हाबाफारियाव जोङो जर'खा आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ जों हांख्रायदों। बिथाङा 4 रिंगायाव जोंनि थान्दै मेलाव फैगोन आरो बिथांनि जि सान्थौ एबा बिथांनि जि साननाय हनाय बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि साननाय बेखौ जोंनो फोरमायगोन आरो बिथांमोननि जि सिन्था सरसा बेजों लोगोसे जों बिथांमोननि साननायखौ जोंनि थान्दै जथुमाव जोङो बेखौ सावरायनो मोनसे खाबु जागोन बे महरै जोङो लादों। जोङो साबायखर होनांगोन बेगेनाबारि नैबे ओनसोलनि जिखिनि एसेल' जोंहा बर'फोर दङ बेयाव बुंनो थाङोबा 13 खानल' बर' गामि, बाखिया स्केटार्ड। गासै 12,000 बर' सुबुं नैबे सराइदेव जिल्लायाव दङ। बिथांमोनहा खोब खम बिबाङैबाबो बिथांमोनहा खोब नाजानानै जोंनि जथुम्माखौ मोगथां महर होनो थाखाय बिथांमोनहा खुनु खम दोनाखै। बिथांमोननि नाजानायखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों बाख्नायदों आरो बिथांमोननो साबायखर जासिदों। जिहेथु बिथांमोना फ्राय 95% बर' राव रायज्लायनो रोङा आरो बिथांमोना गुबुन गुबुन धोरोमाव लोब्बा लानानै थानाय बर'नि जि गागि धोरोम एबा बर'नि मैखोम धोरोमफ्रावबो बिथांमोना खम बिबाङा दङ। अब्लाबो धोरोम बोरोन बासियालासिनो गासैबो बर' सुबुङानो आरो बर'जों लोगोसे थाफानाय जिखिनि गुबुनारिफोर बिथांमोनाबो जोंनि बे जथुम्मायाव गाजा गोमजायै बाहागो लानायखौ नुनानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बयनिसिमबो जोङो साबायखर जासिदों आरो जों बिथांमोनखौ बाख्नायदों। बिकेडब्लिउसिनि जेंनाया बे मोनसे एजेन्डा जोंहा। बे एजेन्डानि सायाव थान्दै मेलाव गुवारै सावरायनाय जागोन आरो सावरायनानै मोनसे थांखि लानाय जागोन। थांखिखौ जोङो गाबोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजोफोरनो फोरमायनाय जाहैगोन। जिहेथु दासिम जोङो सावरायनाय जाथ'वाखै खुनु एजेन्डानि सायाव। जों सावरायनो थाखाय गाहायै जोंनि मोनसे एजेन्डा बर' कसारि अनसाय गावहायुङारि खुंथाय बे मोनसे एजेन्डा जागोन। नेक्स्ट एजेन्डा जोंहा दङ फैबाय थानाय जि लकसभा बिसायख'थि, बे लकसभानि बिसायख'थिनि सायाव जोङो दिनै थान्दै मेलाव
सावरायनानै मोनसे जोङो थांखि लागोन। बिनि उनाव दङ जोंहा सोलोंथाइनि सायाव समाजारि बर'फोरनि जि जेंनाफोर दङ बे जेंनाफोरनि सायाव बर' खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो मा एजेन्डा लानानै हाबा मावगोन बेफोरनि सायाव जोंहा गुवारै सावरायनो दङ आरो इयुननि जि प्लान पलिसि बे प्लान पलिसिया दिनै थान्दै मेलनि गेजेरजोंनो बोसोरसे जोङो जि हाबा मावगोन बिनि थांखिफोरखौ जों नाजावना लागोन आरो खामानि मावलांगोन। दिनैनि बे थान्दै मेलाव खौसेथि बर' सुबुं आफादनि 22 जिल्लानि गेजेराव बेसेबांसो थान्दैयारिफोर जोंहा दासिमहालागै जोङो 2000 जोंनि जि टारगेट 2000 थान्दैया जोंहा फैनांगौ बिनि हयथ' एफा एनै खम बेसि जानो हानाय खिन्थु जोङो अन्यान्य बोसोरफोर बायदि आरो 2000 जोंहा थान्दैया बाहागो लायो।